मोनदों आरो बयनिसिमबो दिनैनि जि बुथ सन्मिलनाव बाहागो लानाय बुथनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बुथनि मेम्बारफोर आरो बेवहाय ब्लकनि प्राइमारिनि आरो जिल्लानि आरो सेन्ट्रेल लिडारफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। बेवहाय बयबो बाहागो लालायलायदों। जोंनि इउपिपिएल दोलोनि जि बुथ सन्मिलन जादों दिनै जोंनि सुक्लाय सेरफां 29 नं सुक्लाय सेरफां समस्तियावबो इन्टियार जि 68 बुथ कमिटिनि मेम्बारफोरखौ लानानै बुथ सन्मिलन जादों। बेवहाय बयबो सोद्रोमाफ्रा बाहागो लादों। बेवहाय हाजार हाजार मानसिफ्रा बाहागो लादों। जिफोर बुथ कमिटिनि मेम्बारफोर आरो बयखौबो धन्यबाद होदों बिथांमोना बाहागो लानायनि थाखाय। मोनसे इनकारेज जादों जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलाव बयबो बुथ कमिटिनि दैदेनगिरिफोर बा मेम्बारफोरा बा ब्लकनि लिडारफोरा इनकारेज मोनसे मोनदों। बयबो आइ आफा रायजो राजाफोरनि हेफाजाबजों बयबो रायजो राजाफोरनि हेफाजाबाव इन्टेलेक्सुयेलफोरनि हेफाजाबाव मोनसे मोजां थासारियाव दङ सुक्लाय सेरफाङा। बेबायदि हिसाबै फैबाय थानाय जि इलेक्सन 2025नि इलेक्सनाव मोनसे मोजां रिजाल्ट जागोन होननानै जोङो मिजिंथिनाय हायो आरो दा। बेसेबांसो दिनै रायजो राजाफोर बाहागो लादों? दिनैनि जि बुथ सन्मिलन मात्र बेवहाय मेम्बारफोरल' दङमोन। बेवहाय 3500सो जिफोर मेम्बारफोर दङ बे मेम्बारफोरा बयबो बाहागो लालायलायदों। फैबाय थानाय भटनि गेमा आइ आफा रायजो राजा आरो जायफोर भटारफोर बिथांमोननियावसो थायो। दा बेबायदि हिसाबै उमुखिनि लानानै ओरै लानानै जों भट देरहागोन बेखौ जों बुंनो हाया। दायो सुक्लाय सेरफां हिसाबै बयबो इउपिपिएलनि जिफोर प्रमद सारनि दैदेननाय जिफोर सरकार आरो प्रमद सारनि दैदेननाय जि राजखान्थि दोलो इउपिपिएल बिथांनि आदर्श निति बिथांनि खामानि मावनाय बिथांनि जिफोर गुबुन गुबुन माहारिफोरखौ लानानै जिफोर खौसे खालामनानै मोनसे जौगानाय जि गायसननाय बे मोनसे मोजां लेभेलाव थांनायनि थाखाय जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलनि बयबो हारि माहारिनि मानसिफोरा बेवहाय बयबो बाहागो लालायलायदों आरो बेबायदि हिसाबै फैबाय थानाय समाव गोबां भट मोननानै इउपिपिएल दोलोआ देरहासार जागोना खाथां।